हाय लोगोफोर, नै फैलायबाय दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै। ओमफ्राय जों दायो बहा थांनो नागिरदों भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो लोगोफोर। नै दिनै दख'ना गानाखै, गस्लासो गानदों। माने भिडिअआ एसे गोबावनि सोमोन्दै लोगोफोर। ओमफ्राय दायो नायलांबाय थाबानो नुगोन मानि थाखाय गस्ला गाननानै जोङो थांनो ओंखारदों लोगोफोर। ओमफ्राय मोनाबायना, मोनायाव आंना केमेराया बारा मोजां नुवा होननानै खोन्थाखायो आं लोगोफोर, ओंखायनो नै दाबो बारा मोजां नुनो नागिराखै माने। ओमफ्रायो नायलांबाय थादो। ओमफ्राय लोमजानायानो हामाखै जोंना दाबो लोगोफोर, बिराद खस्थ' गगा मोनना लोमजानाय ओरैबायदि दुरबल जालांजोब्बाय। अब्लाबो भिडिअखौ होथारनोसै होननानै आङो दायो हगारनोसै लोगोफोर। मोनफैबाय लोगोफोरजों दायो दखानाव। ओमफ्राय दायो टाइमा 7थायानो जालायबाय, उफाय गैया लोगोफोर, दायो हरबाबो मावना गालांसै। न'आवबो गाबोन फुङाव मावनांगोन नालाय, ओमफ्राय बेनिखौ बोस्रांजोबना गालांखानानै ओमफ्राय फुङावनो होफैनोसै आरो। मालाय इसोरो गिदिर खालामगोन खोमा, खामानि मावगासिनो होदों। नुहुराहाय आंना मबाइला मोनाबाथाय बोरै जायो। खामानि मावगासिनो, जि साफा साफा ड्रेस दंखायो लोगोफोर। दा थांनो गोनाङाव लालांसो नागिरदोंमोन जोङो, होगोना होआबा हौवाया। हासिबाय नै गाम्बालि बाय जाबाय नामा? दे साफा खालामदो बेफोरखौ गासिबो बायखोनांसै जोंना दिनै खामानियानो एसे। ओमफ्राय बाबु लाबोयो, लाबो हारसा रोङा। अ नै सारा मा होनदों? खामानि मावग्रा लाबोदों मावथिनो। ओइ बन्द'आनो जाबाय मालाय, नोंहा बन्द'आनो जाबाय इनो दखाना। नायजादों मा सावदों? दिनै खाम्बालि बाय जादों, 500-500नि हाजिरा। ओमफ्राय लोगोफोरनो जों दायो मावनोसै। फार्स्टआवनो जोङो माने प्लास्टिक बिदिनो दाखोर जमायनानै दोननायखौ सावखांबाय। ओमफ्राय दायो जोङो फैलायबाय रुम सिङावहाय, बेफोरखौ हुगारजोबनानै लानोसै। ओरैबायदि हाद्रि गुफुंनानै दंमोन लोगोफोर, माने बुंनोनो नांला आरोना। ओमफ्राय लासै लासैसो मावनांगोन, बेफोराव टेम्पार ग्लास दंजोबो, बेनि उनाव डिसप्लेबो दङ ना, बायजानो गिनांगौ। ओंखायनो जोङो दायो लासै लासै मावबाय थानोसै लोगोफोर। बेफोर गासिखौबो बुस्रिजोबनांगौ। ओमफ्राय हाद्रि गुफुंजोबनाय जि आलाय सिलाय जानानै दंखायोमोन। ओमफ्राय जों दायो मावबायबो थानोसै, देखायबो लांबाय थानोसै लोगोफोर। माथोआनो आंना गोमाजोबनानैसो दं लोगोफोर, नायलांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोरनो जों दायो माने खामानि मावनायाव एसे डिस्टार्ब जागोन साननानै गस्ला गाननानै फैबाय, दख'ना गाना लासेनो। ओमफ्राय नायदो लोगोफोर, एसेबो समायथारखाया दख'ना गस्ला गाननानै फैनोबो। थेवब्लाबो जोङो माने बेफोरबायदि बोस्रांनाय नालाय गोजौफोरावथ' गाखोनांखागोन साननानै माने गस्ला गाननानै फैबाय। गाज्रि दा मोनसे लोगोफोर। जि साफा साजायखाबाय नै जोङो, बिराद हा माबानानै दंमोन, मा होनो बेफोर माखा हा गफंजोबनायमोन, ओरैबायदि गारि खारो। दायो एसे खावसे जाबाय। ओमफ्राय नै ओइ गोजौना दंबावो, ओमफ्राय नै गाहायनिखौ साफा खालामग्रोबाय। खैथा जाखोहाय? 8था। ओमफ्राय दंबावो, सारांना পানী আৰু আনবি নেকি? আমি বন্ধ কৰিম। दैखौ लाबो। मा बायदि दैखौसो होनदों बियो? খোৱা পানী লাগিব। খোৱা পানী দুটা দি দুটা। কালি আমিতো খুৱাই গ'লো। দুটা খোৱা পানী খাম। खामोनजोंबाय खरमाजों। मेंखाबाय। नंला। जाबनायावनो फिसाया। ओइ बाबु फै। नै दैसो। आं दखानि बायदि मोनना लाबायहाय नोंखौ। बोस्रांजोब्बायथ' हासारबोथ' मावनानै जि साफा नुखाबाय। मा मा जानो? थांसै। थांसै लोगोफोर, जोंना खामानिया जोब्बाय। ओरैबायदि खामानि बेफोर माखा गफुंजोबनाय हाद्रिजोंनो हुगारजोब्बाय। दायो मेंबाय, थांनोसै। ओंखामखौ आइ लाना जालांसै, ओमफ्राय न'आव थांना दुब्ला उन्दुना थांसै। गाबोनबो 4थायावनो उथिनांगौ नालाय। नै दा 9:30नि बारबाय, 10थायाव मोनहैसिगोन। ओंखाम जानायजों माजों 12थायानो जाखासिगोन जों उन्दुनाया। थुदो थुदो थुदो। अब्लाबो फिसाजोआ नायग्रोबावाखैसोहाय। थुदो। ग ग ग। आथिं सुनोसै।